हारिया जौगानांगौ आरो थियाटारा दा जोंनि बर'आव मोननैबो दङ होनजायो दा मोननैयाव माने गोबां थियाटार नांगौ हारिखौ सिबिनो हारिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बहुद खम जोंनि बर'आव दासिमहालागै स' आं बेखौनो आंनि थियाटारनि थांखिया बेनो जे आंनि थियाटार खुलिनायनि थांखिया माने बयबो थांनानै थानांगौ जोंनि कालचारनि मानसिफोरा गोबां आलाय सिलाय जानानै दं माने मोननै थियाटारजोंल' माने सोलिनो हाया हिसाबै आरो गोबां थियाटार ओंखारबावनांगौ आंनि हिसाबाव बर' समाजाव आं बेखौनो मेसेज हरनो सानो जे जोंनि बर'फोरा थियाटारखौबो नायनांगौ आरो नायनानै माने जोंबो जेसेबां हायो मोजां मेसेज होनो नाजागोन आरो बे जोंनि थियाटारनि जिखिनि जों आयदा देखायगोन बे देखायनायाव जाहाथे माने मोजांखौ सायख'नानै लानो हानाय आरो बर'खौ जौगाहोनो थाखाय आं खावलायगोन आरो नायजाबनि मुंफोरा मोनसेया जादों फाखन ओमफ्राय मोनसेया जादों दाहा ओमफ्राय मोनसेया दाबो रेडि जाथ'वाखै आरो सोलिबोगासिनो दं नामा मा मोनदों आरो जोंनि आइराखि थियेटाराव हिर'आ जाहैदों जोंमा ओमफ्राय हिर'इना जाहैदों निरिबिलि जोंनि बे बाक्सानिनो होनजायो ओमफ्राय दिखियाजुलिनि हिर'आ आसा खालामो रायजोफोरा निस्सय मोजां मोनगोन नायनानै मोजां मोनगोन जों खावलायो रायजोफोरखौबो जोंनि आइराखि थियेटारखौ हेफाजाब हो आरो बयबो नायफैबानो जाबाय बेनो आंनि खावलायनाय बयनिसिमबो बिटिआर जेरावबो देखायगोन आसामावनो देखायगोन